बर'नि मेलेमजिबि बिथांमोना नोजोर लाखिदोंना गहपुराव बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ मा खालामनो सानदों? थांनाय माखासे समनिफ्रायनो गहपुराव फोरोंगिरिनि जेंनाखौ लानानै फरायसा आरो दिथागिरिफोरा खुद्रिखांनायखौ नुनो मोन्दों। बिश्वनाथ जिल्लानि गहपुर हालामनि आलुफारा गुदि फरायसालियाव फोरोंगिरिनि आंखाल। फरायसालियाव फोरोंगिरि गैयैनि जाउनाव फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइ मोननो हायाखै। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि आलुफारा गुदि फरायसालियाव फोरोंगिरि गैयैनि जाउनाव फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइ मोननायनिफ्राय जानगाराव थाबोनांदों। 1952 मायथाइयाव गायसनजानाय आरो 1954 मायथाइयाव सरकारजों गनायथि जानाय बे फरायसालिनि गासै सा 70निबो बांसिन फरायसाफोरखौ सासे फोरोंगिरिया सामलायनो गोनां जादों। दिनै आलुफारा गुदि फरायसालियाव फरायसाफोरनि दिथागिरि आरो गामिनि रायजो राजाफोरा खुंथाय गोहोआव थानाय सरकार आरो फरायसालि बिफाननि बिबानगिरिफोरखौ खौरां बिजोंनि गेजेरजों गोख्रों रावजों सोंखारिदों। लोगोसे बे गुदि फरायसालियाव नांगौ बायदियै थाबैनो फोरोंगिरि थिसननांगौजों लोगोसे फरायसालियाव गोग्गो लोंग्रा दैनि राहा खालामना होनांगौ होननानै दिथागिरि आरो रायजो राजाफोरा दाबि दैखांदों। जोंना गिबि समस्यायानो जाहैबाय फोरोंगिरि। बे फोरोंगिरिया दिनै एथ' बुरजा 70+ 70नि बारा फरायसाफोरखौ फोरोंनांगौआ सम्भब नङा, थोजासे फोरोंनो हाया, बहुद समस्या दं। लोगोसे जोङो सरकारनावबो बे गुणउत्सबनि थ्रुयैनो गोबां खावलायगासिनो दङ। बिथांमोना गभर्नमेन्टआ मा अर्थखौ लानानै गुणउत्सब फाथियो स्कुल बाय स्कुल इयारलि बोसोरनै, खिन्थु जोङो रेकर्डखौ हरबाय थायो आरो गुणउत्सबनि थ्रुयै बिथांमोना रेकर्डखौ लाङो, खिन्थु जेबो माने माबा गैया आरो जेबो खारज'खरि गैया आरो बिथांमोना फैयो गुणउत्सब फाथियो थाङो, बिथांमोना फैयो बोसोरै गुणउत्सब फाथियो थाङो, जों रेकर्डखौ हरो, खिन्थु दिनैसिम फोरोंगिरिनि अभाबखौ बिथांमोना सुफुंनो हायाखै आरो। बे समाव नोंथांमोना बिदिबा सोलिबाय थानाय जि दानि खुंथाय गोहोआव थानाय सरकार, बे सरकारखौ मा खावलायहरनो सानदों? दा गिबियावनो सेथियावनो जोङो दा फोरोंगिरि नांगौ, जेराव गभर्नमेन्टनि रुल मथे 20 जनाव सासे फोरोंगिरि, 30 जनाव सासे फोरोंगिरि। दा जोंना दिनै 70नि बारा गथ'फोर दङ, बेयाव सासेल' फोरोंगिरिया बोरै रोंगौथि होनो हागोन? बेनिखायनो जों गिबियावनो सेथि खावलायो, माने डिमान्ड होयो, गभर्नमेन्टआ जोंनो थोजासे फोरोंगिरि हरनांगौ होननानै मानगोनां बिथां रनज पेगु शिक्षा मन्थ्रिनिसिम गोख्रोङै खावलायनाय जाबाय। जुदि बिथांमोना बर' मिडियामाव जोंनिल' कन्डिसन नङा, बियो जोंनिल' जेंना नङा, मोनफ्रोमबो ट्राइबेल एरियायावनो बर' ओनसोलावनो बे फोरोंगिरिनि जेंनाया जाबोगासिनो दं। बेराफारसे आं दा बाथ्राया लावलाङो, आं असम सरकारखौ एसे सोंखारिनो सानो, बिथांमोना बर' मिडियामखौ बिथांमोना इनडाइरेक्टलि लेहेमाव लांगासिनो दङ फोरोंगिरिनि अभाबाव। बेनिखायनो आसाम सरकारा गोख्रैनो मोनफ्रोमबो बर' मिडियामाव आलुफारानि अकल नङा। আমাৰ আলুপাৰা প্ৰাথমিক বিদ্যালয়খন 1952 চনত প্ৰতিষ্ঠা হৈছিলে, কিন্তু দুৰ্ভাগ্য আমাৰ বৰ্তমান এজন প্ৰধান শিক্ষকে 70 জন ছাত্ৰ ছাত্ৰীক শিক্ষা পাঠদান কৰাত যথেষ্ট অসুবিধা হৈছে। ফলত কণ ল'ৰা ছোৱালীবিলাকৰ ভৱিষ্যত অসুবিধা হৈছে। সেয়েহে আমি অসম চৰকাৰক আহ্বান জনাইছোঁ যে আমাৰ এই আলুপাৰা প্ৰাথমিক বিদ্যালয়ত পৰ্যাপ্ত পৰিমাণৰ শিক্ষক নিযুক্তি দিব লাগে। সেইটো কাৰণে আমি অসম চৰকাৰ তথা শিক্ষা বিভাগৰ মন্ত্ৰী মহোদয়লৈ আমি আহ্বান জনাইছোঁ, অনতি পলমে আমাৰ ইয়াত এজন পৰ্যাপ্ত পৰিমাণৰ শিক্ষক নিযুক্তি দিব লাগে। আপোনালোকৰ এই বিঅ' অফিচৰ পৰা আপোনালোকৰ স্কুলখন চাব আহে না নাহে? আপোনালোকৰ এই সমস্যাখিনি যে আপোনালোকক কিমানবাৰ জনোৱা হৈছে? আচ্ছা, সেইটো বিষয়ত আমি
বিঅ' ছাৰলৈ আমি আহ্বান জনাইছোঁ আৰু তেওঁলোকে প্ৰায় তেনেকৈ নাহে, মাজে সময়ে তেনেকৈ আহে। গতিকে প্ৰয়োজন সাপেক্ষে তেওঁলোকে তেনেকৈ নাহে। এতিয়া কি ক'ব বিচাৰিছে বিঅ' ওচৰলৈ? এতিয়া বিঅ'ৰ ওচৰত আমি এইটোকে আহ্বান জনাবলৈ বিচাৰিছোঁ যে আমাৰ আলুপৰা প্ৰাথমিক বিদ্যালয়ত আমাক মানে পৰ্যাপ্ত পৰিমাণৰ শিক্ষক নিযুক্তি দিব লাগে, নহ'লে আমাৰ কণ কণ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ ভৱিষ্যত অন্ধকাৰ হ'বগৈ।